दिनै नैबे अक्ट'आव जोङो फरायसाफोरखौ लानानै मोनसे सेमिनार खुंदों। बे सेमिनारनि टपिकआ जाहैबाय लाइफ एन्ड वर्क्स अफ महापुरुष श्रीमन्त शंकरदेव आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म। बे सानै गेदेमानि सायाव मोनसे सावरायमा मेल। बे सावरायमा मेलनि फुंखा सुबुंफोरा जोंनि फरायसाफोरानो। 100 जन फरायसाफोरखौ आङो 10था ग्रुपआव रानदों। मोनसे ग्रुपआव सासे ग्रुप लिडार थागोन। गावसोरनि टीम मेम्बारजों बिसोर सावरायनानै मोनसे टपिक बानायगोन। टपिकखौ आंनो राननानै होदों। सानैबो गेदेमानि थख' थख', खायफानिखौ सोलोंथाइनि बेलायाव, खायफानिखौ रांखान्थि बेलायाव, थुनलाइ राव बिदि राननानै होदों। दा नैबे समाव बे सेमिनार खुंनायनि थांखिखौ आं ओरैबायदि बुंगोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव BEd सिलेबासाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि जिउ खौराङा सिलेबासाव दङ। बे हिसाबै सेमिनार खुङोब्ला फरायसाफ्रा गोथौयै बे सानै गेदेमानि सायाव मिथिगोन, गियान मोनगोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। बेनि अनगायै जोङो नोगोरारि हिसाबै बे गेदेमा सुबुंनि सान्थौफोरखौ जोङो मिथिनांगोन। बे प्रग्रामा जाहैबाय फरायसाफोरखौ गोहो गोरा खालामनाय स्टुडेन्ट एम्पावारमेन्ट प्रग्राम। बे हाबाफारियाव जोङो सासे डिस्टिंगिस्ड आलासि महरै लेंहरदों। क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि कलेन्द्र नाथ बसुमतारी बिथाङा फैदों। नैबे समाव 100 जन फरायसाफोर BEd 3rd सेमिस्टारनि बिसोर गासिबो फैदों आरो बिसोरखौ आङो मास मोनसेनि सिगाङावनो बे टपिकखौ होखादों। बिथांमोनहा मोजाङै पावार पइन्ट प्रेजेन्टेसन होगोन। सेमिनारा जागायबाय। बेखौ आं थांनाय बोसोरावबो खालामदों, बिनि सिगाङावबो खालामदों आरो खालामलांबाय थागोन। बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा सेमिनार पेपारखौ माबायदि प्रेजेन्टेसन होनांगौ बेनि बागैबो बिसोरो सोलोंगोन आरो बे सानै गेदेमानि महापुरुष श्रीमन्त शंकरदेव आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिसोरनि सान्थौखौ समाजाव जोङो फेहेरनांगौ आरो फोथांनानै लाखिनांगौ। फरायसाफोरनि बे सेमिनार प्रेजेन्टेसननि गेजेरजों आं मिजिंथिदों जोंनि समाजाव बे गेदेमा सानैनि सान्थौआ गुवार जागोन आरो बिथांमोननि जि रुजुजायै फिल'सफि, लिडारशिप स्टाइल बियो जोंखौ थुलुंगा होगोन, जोंनि गेजेराव थांनानै थागोन। जोङो बेखौनो मिजिंथियो आरो जोङो बुंनांगोन महापुरुष श्रीमन्त शंकरदेवा असमिया जातिखौनो रैखाथि होदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' जातिखौनो रैखाथि होदों। बेनिखायनो बिथांमोन सानैखौ जोङो धोरोम बिथिंजोंल' नायालाब्लानो गेदेरथार समाज फोसाबगिरि, रैखागिरि महरै जोङो नायनांगौ। दिनैनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिदों।